खैराबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि 46थि बोसोरसालिया जथुमा आरो खैराबारि गुदि बर' थुनलाइ आफादनि 49थि बोसोरारि जथुमानि दिनै गेवलां मेलनि जे हाबाफारि, दा बे हाबाफारिया साननैनि हाबाफारिनि गेजेरजों बेयो खुंजादों। दिनै बे गेवलां मेलाव आङो जिल्ला एबसुनि जानानै बाहागो लाफैनो मोननानै एबा बेखेवगिरि महरै बाहागो लाफैनो मोननानै जोबोद गोजोननाय मोन्दों। आरो बेयावहाय साफ्रोमबो खैराबारि ओनसोलनि साफ्रोमबो मेलेमजिबि सानसुमै आरो गुबुन गुबुन फरायसालिनि फोरोंगिरि, फरायसालिमानि एसिसटेन्ट प्रफेसार बिथांमोनाबो बेवहाय बाहागो लाफैदों। आरो बेवहाय साफ्रोमबो आइ आफा रायजो राजा बिथांमोना बेवहाय बाहागो लाफैदों। आरो साफ्रोमबो खैराबारि ओनसोलनि गुबुन गुबुन फरायसालिनि फरायसुला फरायसुलि बिथांमोना दिनैनि बे हाबाफारियाव बाहागो लाफैदों। दा बेनि थाखाय आङो जिल्ला एबसुनि जानानै बयनिसिम आङो गिबियाव आं साबायखरखौ बावदों आरो गोजोननायखौ आं बयनोबो फोरमायदों। दा दिनैनि बे हाबाफारियाव जोङो मोनथिदों सोलोंथाइ बिथिङाव बिथांमोना सावरायमेलनि मोनसे हाबाफारि लादों। थुनलाइयारि बादायनाय, गेलेमु बादायनाय आरो गुबुन गुबुन बिथिङाव बादायनाय बिथांमोना बे हाबाफारियाव लादों। दा आरो मानोना दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे माहारियारि आफाद, मोनफ्रोमबो बर' हारिनि जोंनि इयुन जोलैखौ जौगाहोनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा बेबायदि बोसोरसालिया जथुमा एबा गुबुन गुबुन हाबाफारियाव बेबायदिनो गुबुन गुबुन बिथिङाव बादायनाय बेबायदि हाबाफारिखौ लाबोबाय थादों। आरो फैबाय थानाय समावबो जोंनि बर' हारिनि जायफोर इयुन जोलै एबा फरायसुला फरायसुलि बिथांमोननि थाखाय जोङो गुबुन गुबुन बिथिङाव निस्सय जोङो आरो खामानि मावबावनांगौ दं होननानै जों बेखौ सानो। 55थि दुलाराय बर' फरायसा खौसे आफादनि बोसोरारि जथुम्माया सफैगासिनो दङ, उदालगुरियावनो जागोन जिहेथु। दा उदालगुरि जिल्ला हिसाबै माबायदि साखा-फारा जादों? देग्लाय दुलाराय बर' फरायसा आफादनि 55थि बोसोरसालिया जथुमाया जोंनि उदालगुरि जिल्लानि रौतानि बे बड'लेण्ड फोथाराव सानब्रैनि हाबाफारिजों बियो मेहेर गोनाङै एबा आबुं मोनसे जारिमिनारि मोनसे हाबाफारिनि गेजेरजों बेवहाय 23 मायथाइनि जानुवारि दाननि 26, 27, 28 आरो 29 बे सानब्रैनि हाबाफारिजों मेहेर गोनाङै बेवहाय खुंजागोन। आरो बे जथुमानि थाखाय बान्जाय आफादा साखा-फारा जागासिनो दङ। आरो बेवहाय जोङो आसा खालामदों बे सानब्रैनि जे हाबाफारि बियो बयनिबो साफ्रोमबो आइ आफा रायजो राजा बिथांमोननि मददथिजों मोजाङै जाफुंसारलांगोन, जों बेखौ आसा खालामदों।